बिथाङा जाबाय जोंनि अनलि भारतबर्षनि आसामनि नङा गथाय वर्ल्डनि बिथाङा लिस्टआव फैबाय काउन्टिंआव माइकेल जैक्सनजों बिथाङा काउन्टिंआव फैबाय दायो बिथाङानो जाबाय जुबिन गार्ग दा जुबिन दानि बे हाबाफारिखौ आङो गिबियावनो बिथांनिसिम आङो माने मान बावनो नागिरदों गोसोजों आरो लोगोसेनो जों बयबो बे जुबिन दानि थाखाय जोङो दोंसे मेथाइ खननो बिथाङा बुंलांखादों आं थैयोब्ला दोंसे मेथाइ खननो होदों बिथाङा मायाबिनि होननाय मेथाइखौ बिथाङा खननो होदों दा बे मेथाइखौ आङो खननांसिगोन मानोना आंबो सासे मेथाइ खनगिरि नङा होमबा मेथाइ खनगिरिखौ सनमान होआब्ला बियो मालाबाबो जानो थाङा नङा होमबा মই এজন শিল্পী হয় নট অনলি মই জুবিন দাৰ এজন বহুত ডাঙৰ ফলোৱাৰ্ছ আৰু জুবিন দাক চাই চাই আজি গান গাবলৈ শিকিছোঁ আৰু বহুত জুবিন দাই এটাই ভাষা গীত গোৱা নাই 40টাতকৈ অধিক ভাষাত গীত গাইছে যাত নেকি মাইকেল জেকসনৰ লগত কম্পেয়াৰ কৰিছে মাইকেল জেকসন অনলি ইংলিছ আৰু নিজৰ কেইটামান ভাষাত গীত গাইছে কিন্তু জুবিন দা 40টাকে ওপৰত গীত গাইছে সেইটো আমাৰ কাৰণে খুব ডাঙৰ কথা दा बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय दा बे समाव बयखौबो दसे सिखारनो गुरै खावलायबाय जों रायजोफोर अननानै प्लिज गसंनांगौ बयबो जुबिन दानि थाखाय बयबो गसंनांगौ एकेलगे मोबाइल फोजोंनांगौ पारिले लाइटটো যদি বন্ধ কৰিব পাৰে হাতত যদি আছে বন্ধ কৰি পাৰিবা লাইটটো যদি হাতত আছে হেতু লাইট বন্ধ কৰিব পাৰা বয়বো মোবাইল फोजोंनांगौ অকমান জয় जुबिन दा दा बे समाव जोङो जुबिन दानि दोंसे मेथाइ खनगोन मायाबिनि